1400निख्रुइ बांसिन हाई स्कुल लेभेलनि आरो पिजि टिचार जोङो इन्टारभिउ लाबाय बिसोरखौ थाबैनो जोङो थिसनगोन आरोबाव 667 इलिमेन्टारि लेभेलनि फोरोंगिरि बिथांमोननिबो SIU जों नेगासिनो दङ मोननाय लोगो लोगो बिथांमोनखौबो जोङो साख्रियाव थिसनगोन आरो गासै लोगो नांनानै 2000निख्रुइ बांसिन फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन। नोंथांमोननि सेराव जोंनि BTCनि दानि CEA मानगोनां प्रमद बर' बिथांनि मोनसे बिबुंथि होनाय भिडिअखौ आं लानानै फैनाय जादों। लोगोसे ABSUनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनिबो मोनसे बिबुंथिखौ लानानै फैनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायजोबबानो जाबाय। बेनि गेजेराव मोनसे बाथ्राया जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन जे ABSUनि सोमावसारनाया दिनैसिमबो गोख्रोङै दं आरो फैबाय थानाय समाव गोख्रोङै थाबाय थागोन। दा ABSUनि सोमावसारनायखौ बा ABSUनि गोहोखौ दिनैनि बे स्टेजाव आफ्टार अल बिटिआर एकर्डनि उनावहाय गोख्रोङै दंना गैया बेखौ टेस्ट नायनोसो बेखौ एग्जामिन खालामनोसो सोमावसारफ्लादोंमोन नामा बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां माने सोंथि बेरखाङो आरो बेफोरबायदि माने नेगेटिभ लाइननि माखासे बाथ्राफोरखौ जों खोनानो मोनोब्ला नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन। दा आंनि गोसोनि मोन्दांथिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों। दा आंनि मोन्दांथिनि बाथ्रायाबो नंगौबो जानो हानाय नंगौना नङा। दा जिखुनु जियानो जादोला नोंथांमोना बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ कमप्लिट खोनासंजोबबानो जाबाय। गोजोन्थों। दिनैनि बे गेवलां मेलाव थुनलाइ आफादा खावलायनाय बायदि आङो फंनैसो खोथा रायजो राजानि सिगाङाव एड्रेस खालामदों आरो गुबै खोथाया जाहैबाय जे आसामाव भारताव बुहुमाव बर' रावा गावनि मर्यादानि आधाराव उदां राव गोथां राव हिसाबै थांनानै थागोन आरो 90 सिडिउलाव मर्यादा मोननायनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै मर्यादा मोननायनि उनाव बा रिकगनिसन मोननायनि उनाव आसामाव असमिया रावजों लोगोसे बर' रावा सोलिगोन। 1 नम्बराव असमिया सरकारि राव 2 नम्बराव बर' रावा ब्रह्मपुत्र भेलियाव बुरलुंबुथुर भेलियाव लोगो सरकारि राव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै सोलिगोन। नैथि खोथाया जाहैबाय बड'लेण्डआव बिटिआरआव 1 नम्बराव बर' राव नैथियाव असमिया राव आरो अफिसियेल पारपासनि थाखाय इंराजि रावाबो सोलिगोन। दा बेखायनो बेयाव जिखि हारि हारिसाफ्रा जिखि कमप्लेन जिखि अबजेक्सन होआ मानो बेनि कुनु बेसिस गैया। खोथाया स्पस्ट जोंनि रावा 90 सिडिउलाव हाबबाय जोंनि रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आरो बेखायनो बड'लेण्डआव जोङो 1 नम्बर राव आसामाव जोङो नैथि राव हिसाबै एखे मर्यादानि आथालाव थागोन। भारतआ जि नेशनेल पलिसि बे जाबाय 3 लेंगुवेज फर्मुला आरो मादार टां बर' बिमानि राव बर' मिडियाम लोगोसेनो इंराजि आरो राष्ट्र भाषा हिन्दी किन्तु आसामाव मालाबा मालाबा 4 लेंगुवेज फर्मुला जोंखौ जाबसिननो नागिरदों जोंखौ डमिनेट खालामनानै मालाबा जोंखौ असमिया फोरोंनो नागिरनाय मालाबा असमियाखौ कम्पालसरि खालामनाय मालाबा जोंनि अस्तित्वखौ गैया खालामनानै जोंनो भाषा जाबसिनना होनायनि स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव बे नीतिफोरा सोलिदों आरो दिनैबो माने एकर्डनि आसामनि सुक्तिनि गोरोबथानि बायदियै असमिया जि रैखा कवचनि खोथा बेयाव दङ बिप्लब शर्मा कमिटिनि जि खोथा दङ रिकमेन्डेसन बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव बर' बा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनो 4थि लेंगुवेज जाबसिनना होनायनि मोनसे नीति लाबोनो नागिरदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पस्ट आरो बर' थुनलाइ आफादाबो स्पस्ट जे जोङो 3 लेंगुवेज फर्मुलायाव जोङो स्टिक थागोन बेयाव कुनु माने बिकल्प गैया आरो जोङो रायलायनायाव बुंनायाव जों जायनि राव सोलोङा मानो बे जोंनि खोथा किन्तु मिडियाम हिसाबै बिमानि राव हिसाबै बर' रावखौ प्राइमारि लेंगुवेज हिसाबै सोलोंनाय रायलायनाय बाहायनाया जोंनि हारिनि साफ्रोमबो सुबुंनि माने गुरु दायित्व आरो बे मोनसे जोंनि गुबै बिबान। नेक्स्ट खोथाया जाहैबाय जे जिखिनि सोलोंथाइनि जिखिनि जेंना दङ बे जेंनाफोरखौ जोङो समाधान खालामनांगोन आरो समाधाननि थाखाय थुनलाइ आफाद एबसु जोङो हाबा मावगासिनो आरो बे बेलायाव गोबां खेब सावरायबाय माखासे समाधान जाबाय माखासे इस्युसफ्रा दाबो दङ आरो बेखौनो लानानै 8 जानुवारियाव जों सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाय सानखालिनो सोमावसारनायनि फिथाइ महरै जेब्ला जोङो सरकारखौ प्रेसार खालामबाय आरो बे खालिनो आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रिया
लोगो लोगो लाइजाम लिरनानै फैगौ 17 जानुवारियाव 10टा बाजानिफ्राय सोलोंथाइ बिफाननि दिसपुरनि जि मावख' दङ बेयाव सावरायनो थाखाय बिथाङा लिंहरदों। बेयाव जोंनि जुडिशियेल सार्भिसनि बाथ्रा, सिटेटनि बाथ्रा, टिचार एपइन्टमेन्ट, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन गासैबो मेटारा दङ। दा बेखायनो सोमावसारनायनि सक्तिया दिनैबो दङ, उनावबो थागोन। गणतान्त्रिक देशआव आन्दलननि गणतान्त्रिक आरो डिसिप्लिन आन्दलन, अगणतान्त्रिक आरो इनडिसिप्लिन आन्दलना मालाबाबो सास्टेन जाया। गणतान्त्रिक आरो डिसिप्लिन आन्दलनखौ सरकारा खोनासङो आरो एबसुआ मा बुङो, थुनलाइ आफादा मा बुङो, सरकारा खोनासंनो बाध्य आरो सावरायनो बाध्य, समाधान खालामनो बाध्य। बिनिनो फिथाइ महरै दिनै जोङो जि गणतान्त्रिक भाबै जि पन्था लाबाय, गणतान्त्रिक देशआव महात्मा गान्धीनि बे जि पन्था, बे पन्थायानो मोनसे सुप्रिम पर्याय आरो बेयाव सरकारा जोंखौ मान होनानै रायज्लायनो लिंहरदों। मोजां फिथाइ थायगोन जों आसाबादि। आरो जोंनि जुजिनाय, सावरायनाय, मालाबा जोङो खुद्रिनाय, मालाबा जोङो गणतान्त्रिक पन्थाजों गणतान्त्रिक आन्दलन खालामनाय, बे मोनसे निति आदर्शजों बड'फाया जि मोनसे आदर्श होना गालांदों, बे आदर्शजों जोंनि इस्युस आरो एजेन्डानि सायाव जोङो हाबा मावलांगोन। मैयानि जे डेलिगेट बे थान्दै मेलाव नैबे इस्युफोरखौनो सावरायदों जे बर' रावखौ फेहेरनायनि बेलायाव, बर' थुनलाइखौ आरोबाव माने मजबुत भान्डार, रिसोर्स, बुहुमनि थुनलाइखौ बर' रावाव, बर' थुनलाइखौ माने बुहुमनि गुबुन गुबुन रावाव ट्रान्सलेसन खालामनायनि गेजेरजों आरो मजबुत मोनसे थुनलाइ सृष्टि खालामनानै बर' थुनलाइखौ बिश्व दरबाराव लांनांगौ। बर' मिडियामनि जिखिनि इस्युस दङ, स्कुलनि जेंना दङ, जिखिनि जोंहा माने जि अनगयिं इस्युसफोर दङ, बिनि 100% सलुसननि थाखाय बयबो थान्दैया 1500 थान्दैया आपिल खालामदों आरो थुनलाइ आफादनि मिरु आफादा सिद्धान्त लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा 100% मदद होनानै हाबा मावलांगोन। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा हाबाफारि गेवलां मेल सोलिगासिनो दङ आरो बे गेवलां मेलाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर'नि गासैबो राजखान्थि दैदेनगिरि, जोंनि मन्त्रि, एमपि, एमएलए, एमसिएलए, इएम गासैबो बाहागो लाफैदों आरो गोबां लिरगिरिफोर, थुनलाइगिरिफोर बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जानानै मन्त्रि पिजुस हाजरिका बिथाङा बाहागो लाफैदों। आङो बे समाव बर' थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरो। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्राय आथिखालसिम बर' रावनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय, बर' बिजोंनि जौगानायनि थाखाय आरो लोगोसे बर' रावखौ नेसनेल लेभेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव गायसननो थाखाय जिखिनि बिहोमा होबाय बेखौ जों बयबो मिथिगौ आरो बिनि थाखायनो देग्लायनि जि थुनलाइ आफाद बिनि जथुम्मायाव फैनानै आङो मैयाबो डेलिगेट सेसनाव दान्दिसे सम नुजादोंमोन आरो बेवहाय मैया आरो दिनै जोंनि बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जिखिनि पाब्लिकेसन, ट्रेन्सलेसन आरो लोगोसे डिजिटाइजेसन बिनि थाखाय बोसोरफ्रामबो जोङो 1 कौटि करि रां होनायनि बाथ्रा फोसावदों आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनानै क'क्राझाराव 18 जिथाइनिफ्राय लानानै 18 जौथाइनिफ्राय लानानै आथिखालसिम जेसेबां बर' थुनलाइनि सायाव, बर' जारिमिननि सायाव बायदिसिना लिरबिदांफोर, बायदिसिना रायथाइफोर, बायदिसिना जारिमिनारि माखासे थुनलाइफोर सोरजिदों, बे गासैखौबो दोनथुमनो थाखाय मोनसे मडार्न डिजिटेल लाइब्रेरि आरो आर्काइभ सतीश चन्द्र बसुमतारिनि मुङाव क'क्राझाराव लुनाय जागोन आरो बिटिआर सरकारनिफ्राय नैबे गोदान फाइनान्सियेल इयाराव 5 कौटि रां बर' थुनलाइ आफादनो होनाय जागोन जाहाथे बे डिजिटेल आर्काइभखौ बिथांमोना लुनो हायो। बेनि बादै जिल्ला आफादफोर, प्राइमारिफोर आरो गासिबो बर' थुनलाइ आफादनि जिखिनि आफादफोर दङ बेजों लोगोसे बर' माहारिनि माहारि आफादफोर, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफाद ज' जानानै थांनाय गोलाव समाव हारिनि बायदिसिना मोजां गाज्रि समाव जेरै खौसे खामानि मावबोदों, फैबाय थानाय समावबो खौसे खामानि मावलांगोन आं बेखौ मिजिंथिदों। थांनाय समाव जोङो थासारिया मोजां नङैनि थाखाय गोबां खामानिखौ मावनो हायाखैमोन, नाथाय दायो थासारिया मोजां जानाय लोगो लोगोनो फारफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनो हानायनि परिबेस फैदों। दा नंखायनो बर'नि सानसुमै, लिरगिरि, दैदेनगिरि बे सानथामाव जिखिनि बाहागो लाफैदों एबा बाहागो लाफैयाखै बयखौबो आङो खौसे जानानै हारि जौगानायनि खामानियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आं खावलायदों। 1400निख्रुइ बांसिन
बांसिन हाई स्कुल लेभेलनि आरो पिजि टिचार जोङो इन्टारभिउ लाबाय बिसोरखौ थाबैनो जोङो थिसनगोन आरोबाव 667 इलिमेन्टारि लेभेलनि फोरोंगिरि बिथांमोननिबो SIU जों नेगासिनो दङ मोननाय लोगो लोगो बिथांमोनखौबो जोङो साख्रियाव थिसनगोन आरो गासै लोगो नांनानै 2000निख्रुइ बांसिन फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन।